फिन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ आरोना। बेनिफ्राय दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै। दिनैनि भिडिअआनो जाबाय अनलाजों एम्फौजों ओंख्रि संनो नागिरदों आरोना। ओंख्रि संनानै जानो नागिरदों, बेखौनो एसे नोंथांमोननिसिम आं शेयार खालामसैलाय। थेवबो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो, भिडिअखौ आं जागायलांबाय थानोसै। बेनिफ्राय लोगोसे आंनि चेनेलाव जाय गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना अननानै। आरो जाय साबस्क्राइब खालामखानाय आंनि चेनेलाव बिसनिसिमबो थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय। थेवबो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। बेयावहाय आयु माथोआ माबोरैबा जादों, गगा मोननायखाय माथोआ बोरैबा एसे थसेब जादों आरो आंनिया। नै इयावहाय माने एम्फौखौ माबानानै लाबाय आरो सुनानै आङो। बेनिफ्राय नै अनलाया, ओमफ्राय नै सारायफोरखौ जानखाबाय आं, दै जानबाय सारायाव। बेनिफ्राय नै थावायाव आङो एम्फौखौ एवफ्रामनोसै आरो। थाव होआबालासिनो एवफ्रामनानै माने आङो बस'नोसै आरो। बाब्राबलायबाय नै एम्फौआबो गोथांनो गुदुङाव सेमफ्र'नो गोजा जारोम जाबाय नै एम्फौ एवनाया। जागोना जायाखैथाय, बस जागोना जायाखै दांनायनायनि, बस जासिगोन खोमाहाय। मा जाखो? एम्फौखौ बस'नोसै आं नै दाना। Ang video ko lang yan, bisa mo magkakain na lang. Hindi ka magkasasun. Ha? Bosok खांजोब्बाय आं नै आरामनो ससे खालामजोब्बाय। दानिया एवहरनोसैलाय, थाव होनानै एवहरफिननोसैलाय। बे सारायावसो एवनोसै आङो। थावाया एसे खामफ्राम एवनाया माबा जाबाय, गोसोम जानानै माने गोखा जासिगोन होननानै आं माने इयाव खालामबाय नै। साराय फिसा बेलेग लाबाय, थाव होखाबाय आङो। पियास होनोसै दानिया। आयौ हाबाब रेजेरनो नागिरोहाय, एसे दै नांबानो बेरदेरलाबायो। एम्फौखौ होनोसै। एम्फौजों अनलाजों जि जानो लुबैनानै दंमोन माने, गोथावनो मोदोमफ्रु जाथारगोन होननानै सानबाय थादोंमोन। ओंखायनो माने गामियावनो बायदों आरो एम्फौखौ। आइ सासेया होफैदोंमोन नांगौ होननायखाय। अनलाजों गोथाव मोनथारो माने आङो। आयु संख्रियानो जोबनासो दङ, बयामानो खालि एसेल'थार नै। बाबुलायना संख्रि दखानाव लायखां, फिथेकनासो होनसै आं बयामखौनो। अनलायाव होबावनांगोन बाबुलायलाय दखानाव। खेनाया थांनो रोङा नङा। हालदैयाबो रानिया सामसखौ लानानै नै सामसानो गैया। गथ' गोनां नालाय एकदमबारे जारलासोहाय। मालाबा सामसखौबो लानो गाबलाबायो। बिदिनोसै आरो गथ' गोनांफ्रालाय
बयबो गथ' गोनांफ्रा मिथिखायोना नै एकदमबारे मबाइल नायगासिनो बिसोर साथाम गथ'फोरा संख्रि गैयिनि संख्रि लायनो थिनदों आङो लायनो बायो बा सालायसो दिरुनलायबावदों हेना ब्रह्म जोंहानि न' खाथिनि बियो खानाय हाय लिलि जाय लिलि रानिया जि गोसो होना नायखायो आरो मबाइल नायलाय माबायदि दे मोसालाय रानि जि गोसो होना नायदों नायलाय गागेबगेबनो लायदो थां बाबु संख्रि एम्फौ एवनायाबो मोनबाय आरो ना इनिफ्राय नै दै अनलानि दैयाबो गोदौबाय दायो आङो अनलाखौ हरनोसै आरो नै संख्रिखौ लाबोबाय आरो बाबुआ ओमफ्राय नै मेथाइबो लाबोफाबाय मा लाबोखो संख्रि बिहरनाया मेथाइ केक ओमफ्राय मा लाबोखो नोङो हा मा लाबोखो मेथाइखौ रानिनि दै सोरनिया नोंनि ओमफ्राय इ मोनसे गाहाम जानोसै आरो एम्फौखौ अनलायाव होनसै नै दानिया मोसालायदों माथो आसोला संख्रि सामसखौ होदों माथो संख्रिखौ दासो होदों अनलायाव नै आंना अनला ओंख्रिया जाबाय आरो गोजा जारौ जाथारदों नै एम्फौआ इनिफ्राय दानिया आङो नैबेखौ होनोसै मोदोमफ्रुनो गंगार दुन्दिया बिलाइ बाव गोथाव बायदि नुखाबाय एम्फौजों जानो लुबैना दंमोनथ' जानोसै आरो दानिया मोनबाय आंनि ओंख्रि संनाया दायो आङो जानायनि लाहार फाहार खालामनोसै हेन्नाया साखिबाय आरो नै अनला ओंख्रिखौ अनलाजों एम्फौ माबायदि जादों हेना एम्फौखौ जायो नोङो गोथाव एम्फौआ बाबुआसो एम्फौखौनो जाया माबा एम्फौ जाया होननानै दालि ओंख्रिजों ओंखाम जाग्रोबाय जारानि टुकुलुआबो जायो एम्फौ जायोब्रा इयो ना एम्फौखौ जानो रोङाबाथ' ओंख्रिखौ जायोना ओं जालायबावोसो नै ओंखामखौ खुरनानै लाबाय आरो जानो थाखाय नै अनला ओंख्रिया इनिफ्राय ओंखाम कुन्दुलि भाजि आरो पदिना बाथोन लाबाय जानोसै दायो नैयाबो अनला ओंख्रिया जानोसै गथ'फ्रा जाखांजोब्बाय आरो इनिफ्राय जों जानायनि फाला दायो रानि बिफायाबो जागोन मिथिंजाय
जाफैलायबावदों नों जानो एम्फौ मासे खनना लांनो नों जाबावनो मामि ओंखाम जाखांनाया फैबावबाय गोथाव जादों मोदोमलायदों अनला ओंख्रिया अखा हानायाव थांनाङा बाहेरायाव 야, 먼저 간다. 엉덩이. 혹시 하필레 맨날 나가니 했네. 아유, 저 상근아마, 해나. 아. Mak kita bagi lagi tadi. Makan lagi. Masak ni. Ini. Kasih ni. Ini pun dah. Kau di nabat nak kau lagi. Siapa tu? Siapa mama bagi apa dia? Siapa mama bagi apa dia? Mama mantul ni lah. Kenapa? Masuk? Mencoba baik karena apa yang nak? Usah baik. Usah baik. Mama lại jangan uang nữa. Cái này này. Ủa làm cái là bóng xăng rồi năng lại thấm
पुदिना बाथोना गोसा जानानै बानलुखौ जानो हायासै खायसे लादोंमोन Eso. Daug siya, hindi kasi daug siya hapon nun. Nasa daug siya. Gua parang gede kupu-kupu mana kok. Makan lagi nih besok. Kawan lu begini. Ini kesal sunan lu kan enggak? Masih sabong nih tuh. Masih sabong sih. दानिया जाखांबाय आरो ओंखामखौ जि टेब्रेनो अनला ओंख्रिजों गोथावनो इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनलायगोन इनिफ्राय जाय आंनि चेनेलाव गोदान आगैमोनहा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरोना अननानै बाय बाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय